फुङाव सिखारनाय लोगोसेनो नोंथाङा नुनो मोनो नोंथांनि न'आ न' बायदि गैला। गारि गुरा जि दंमोन सब सुस्रांलांजोब्बाय, नस्थ' जाजोब्बाय। आबाद फोथारा आबाद फोथार बायदि नंलिया। मेगना जेसेबां गोजानसिम नुहुरस'नो हायो बै जायगाफोरसिम दैयानो दैबानानि दै। नैबे दुखुखौनो सहायगासिनो दं आपार आसामनि माखासे सुबुंफ्रा दासान्दि। मोनसे ओरैबायदि दैबाना जायखौ दिनैसिम बैफोर आपार आसामनि मानसिफ्रा दिनैसिम एसेबां गेदेर दैबाना नुफेराखैमोन। जाय दैबानाया न' बां, आबाद फोथार, गारि गुरा, मोसौ मोसाजों लोगोसे बोसोर बोसोर हमनानै खस्थ'नि खामायनाय धन दौलतफोरखौ गासैखौबो सेख'नानै लाजोब्बाय। गेदेर गेदेर गोजौ गोजौ दालांफोरजों लोगोसे माखासे लामाफोरा बायस्रालांजोब्बाय। सोरनिबा बिदा बोहैलांदों, सोरनिबा फंबाय बोहैलांदों, सोरनिबा बिनानाव, सोरनिबा बिमा, मुथुते हिसाब गैया। थेवबो माखासे मानसिफ्रा, माखासे न'खरफ्रा गावखौनो रैखाथि होनो थाखाय रिलिफ केम्पफोराव आश्रय लागासिनो दं। मानोना बिस्रा मोनसेल' आसा, दै जोबलांनायनि उनाव माबोरै गावनि जिउखौ खुंलांफिननो हायो। नैबे दैबानाया सुबुंफोरनि, मानसिफोरनि सम्पतिफोरखौ बेसेबां खहा खालामलांदों बेखौ हिसाब लागायनाया बेसेबांबा गोब्राब। फैसा एबा रांजों न'खौ लुफिननो हायो, नाथाय गोबां बोसोरनि खस्थ' आरो गोमालांनाय मिजिंखौ लाबोफिननो हाया। दैबानाया दैल' लाबोआ, बेयो गासै मानसिफोरनि जिउ आरो मिजिंफोरखौनो फोजोबस्रांलाङो।